खुलुमबाय नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो टियापुखुरि लोगोसे गासै रायजो राजानिसिम आंनि हामलायनायखौ बावहरबाय। दा जोङो टियापुखुरि फेस्टिभेल हिसाबै जों सानब्रैनि हाबाफारि लानानै जों खुंबाय थादों। दा दिनै नैथि साननि हाबाफारि आरो गाबोन माखासे हाबाफारिफोर दङ जोंहा। गाबोन जानो गोनां हाबाफारिया जाहैबाय फुङावनो 5 बाजियाव जोङो माराथन रेस दङ। माराथन रेस गेलेगोन गथ'फ्रा। दा बिनि उनावनो जोङो गाबोन जिहेतु शिल्पी दिबस, बे शिल्पी दिबसखौ लानानै जोङो ज्योति प्रसाद आगरवालानि बिसम्बियाव जोङो बिबार बावनायनि हाबाफारिखौ जों लादों। आरो बेजोंनो जोङो गाबोननि सानखौ जेसेबांखिना मेथाइफोरखौ खननाय जागोन बेफोरखौ गासैखौबो जों ज्योति संगितखौनो जों माने रोजाबगोन। आरो बेयाव बर' भार्सनबो थागोन। माखासे ज्योति संगितफ्रा बर'आव दानस्लायनाय जादों आरो बे जेबो बर' रावजोंबो जों खननाय जागोन। गथ'नि जोङो शिल्पी दिबसखौ गाबोन जोङो जोंनि बे प्रग्रामनि गेजेरजोंनो जों फालिगोन। आरो बिनि अनगायैबो जोङो गाबोन माखासे गोनां प्रग्रामफोर दङ। बे जाहैबाय जोंनि गामिनिफ्राय जेसेबांखिना हाबा जालांबाय, सोरबा साख्रिनि मुङावनो गोजान गोजान जायगाफ्राव थाबाय, बिथांमोनखौ जों लेंहरदों। इतिमধ্যे माखासेया सफायखाबाय आरो गाबोनबो फैगोन, माखासे फुङावनो फैगोन। बिथांमोनखौ बरायनायनि मोनसे हाबाफारि लादों जों। बेनि अनगायै जोङो जोंनि टियापुखुरि गुदि फरायसालिनि आगोलनि जायफोर फोरोंगिरिफोर दङ, बिथां फोरोंगिरिमोनखौ जोङो गाबोन बरायनायनि बेब'स्थाखौ जों लादों। बिथांमोनाबो फैगोन। आरो नैबे हाबाफारिफ्रावहाय आरो बिनि अनगायैबो आरो मोनसेबाव दङ जोंना गोनां हाबाफारि। बे जाहैबाय जोंनि रश्मिरेखा संघआ मोनसे गोजाम संघ। जिहेतु दिनै टियापुखुरि फोरबोनि गुदियावनो दोङो बे संघनि सनाथि माइथाइ फोरबो। 50 बोसोर बारलांबाय जोंनि संघनि। आरो जोंनि एल पि स्कुला 75 बोसोर बारबाय। दा गाबोन जोङो बे जाय गोजाम मावथिफोर दंमोन बिथांमोना गाबोन फैगोन। गोजान जायगायावबो दं माखासेया, जोंनि संघखौ गायसननाय माखासे सदस्यफ्रा, बिथांमोनाबो गाबोन फैगोन। बेखौ माने ज' खालामनानै जों गोजाम गोदान मावथिफोरखौ जों ज' खालामनानै सावरायनाय मेल मोनसे लादों। आरो बिनि अनगायैबो जोंहा आरो मोनसेबाव प्रग्राम लादों जों गाबोन। जोंनि टियापुखुरि गुदि फरायसालिनि जा लांगोना बेखौ दिदोम महरै माने जों लोना होबाय। जोंखौ सासे बे स्कुलनिनो माने एक्स स्टुडेन्ट बिथां ब्रजेन खुंगुर बर'आ बिथाङा हरदों। आरो बिथाङा हरनाय बे लांगोनाखौबो गाबोन बेखेवनाय जागोन। गाबोननि प्रग्रामाव जोङो माखासे आलासिफोरखौ लेंहरदों। बिथांमोना जाहैबाय जोंनि समस्तिनि MLA मानगोनां दुर्गादास बर' बिथां, जोंनि IAS बिथां भबेन देउरि सार, बिथांखौबो जों गाबोन लेंहरदों। बिथाङाबो फैगोन। लोगोसे BO भुमिधर बर', बिथाङाबो गाबोन फैगोन। आरो बेजोंनो जों जिहेतु जोंनि टियापुखुरि गामिया एक्सुवेलि गामि नङा, बे सुबासो टियापुखुरिया। नैबे सुबायाव जोङो 9 गामि गोलैयो बहाय माने, आरो डिस्ट्रिक्टआ 2 गोलैयो माने सिङाव दङ आरो। दा बे हिसाबै जोंहा 4 गामिनि गावबुराफोरखौबो जों लिंहरदों। माने बिथांमोनाबो फैगोन गाबोन। बिथांमोना जोंनि नैबे गाबोननि जानो गोनां नैबे बरायनाय हाबाफारिफोर, गाबोननि जानो गोनां बिथांमोना साखि जानानै थागोन। बेनो जोंनि माने जानो गोनां हाबाफारिफ्रा। बेखायनो आङो गासै रायजो राजाफोरखौ खावलायदों जाहाथे गासै नोंथांमोना जाहाथे फैनानै जोंखौ जाहाथे थुलुंगा होयो, बेखौनो आं माने खावलायो आरो।